दुलाराय बाथौ गौतम लाइमोन आफाद आरो माइनाव आफादा अनलाइननि गेजेरजों बाथौ आरज बादायलायनाय हाबाफारियाव आंबो बाहागो लानो सिगांदों। आंनि मुङा बबिता बसुमतारी, बिया फालपुं, जिल्ला सनितपुर डेकेनख'। मेथाइनि गिबि सिरि नों आफा सोरजिगिरि। नों आफा सोरजिगिरि थायो नों बबेयाव सिरि सिरि। नों आफा सोरजिगिरि थायो नों बबेयाव सिरि सिरि। सारस्रि हरदो गियान अ आफा फारि फारि। सारस्रि हरदो गियान अ आफा फारि फारि। नों आफा सोरजिगिरि थायो नों बबेयाव सिरि सिरि। नों आफा सोरजिगिरि थायो नों बबेयाव सिरि सिरि। गाबज्रि हरदों जों नोंखौ गोथार गोसोजों। हांख्राय हरदों जों नोंखौ निखावरि सोलेरजों। गाबज्रि हरदों जों नोंखौ गोथार गोसोजों। हांख्राय हरदों जों नोंखौ निखावरि सोलेरजों। जाफुंसार होफैदो जिउनि लामाखौ। नों देरहासारग्रा मिथिसारग्रा अ आफा मुलुगनिगिरि। नों आफा सोरजिगिरि थायो नों बबेयाव सिरि सिरि। नों आफा सोरजिगिरि थायो नों बबेयाव सिरि सिरि। थायो नों जेरावबो जेरैबो। नोंखौ नेनानै आफा गोसो हाथासि। थायो नों जेरावबो जेरैबो। नोंखौ नेनानै आफा गोसो हाथासि। सुफुंदो सुफुंदो जोंनि नांगौखौ। अनसाय हरदो नों आफा जोंनि फिसाखौ।
गोजोन्थों।